4 ग्रेडसिम जों बेयाव अनेक एभेलेबेल साख्रि ओंखारगोन दा बेनिखायनो जोंनि गामियाव जेसेबां लेखा गोरों दं जेसेबां इन्टेलिजेन्ट दं सेंग्रा सिख्ला दं बिथांमोना जा इन्टारभिउ होगोन बिथांमोना जाय गोरोंसिन जाय 95% लानानै दिनै एग्जामाव पास खालामनानै दं बिथांमोना फैसा होआलाबासिनो बे साख्रिखौ मोननो हागोन जुदि हाग्रामाया जुदि सालायफिनोबा बेफोर जा गोरों सेंग्रा सिख्ला दं बिथांमोना साख्रिखौ मोननाय नङा मानोना बेयाव 5-10 लाख थाखा होआबा दा बिटिसिआव रावबो साख्रि मोना फरेस्टनि साख्रि ओंखारगासिनो दं हाग्रामा मोना 15-20 लाखसिम थांदों सासेयाव आरो दाख्लै मास्टारनि साख्रि होदों बिथांमोना पार्मानेन्ट साख्रि होदों मास्टारनि बेयाव लादों 2.5 लाख 3 लाख सासेयाव होमबा नायदो जोंनि गोरिब गुन्द्रा गामियाव थानाय मानसिफ्रा खय लाख थाखा दं मालाबा न'खरसेयाव 5,000बो गैया 1-2,000बो गैया अब्लालाय बेफोर साख्रिखौ बोरै बायनानै लानो बेनिखायनो आं खावलायो जाहाथे नैबे इलेक्सनाव जों रावबो थाखा फैसाजों जाहाथे बाहायजाया आं बेखौसो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय दा आरो बिटिआरआ मा दं बिटिआर सिङाव मा दं नोंथांमोना जाय गोरों मबाइल नायनो गोरों बिथांमोना मबाइलाव नुबानो थुगोन बिटिआर थुबानो ओंखारगोन मा आयेन दं बेयाव बिटिआरनि आयेना जाहैबाय बेयाव सेपारेट स्टेटआव जेसेबां थानांगौ जा क्राइटेरिया नांगौ बेखिनि बुस्थुआ गासैबो दंजोबो बेयाव हयथ' ओरैनो सायाव नुनाय नङा सिङाव आयेन भाबे जा भारतनि सिंनि कन्स्टिटिउसन दङ बे बुस्थुआ बेयाव लिरनाय दंजोबो जाय गोरों दं गोरों गोराफोर बेखौ नायबानो मिथियो गतिके गामिनि मानसिफोरा बेखौ बुजिनाय नङा बेनिखायनो जा गोरों मानसिफोर दं बेखौ एसे फरायना नायबानो नुगोन आं लोगोसे बेखौनो खावलायनो सानबावदों जाहाथे जोंनि एबार नेक्स्टआव सेन्सखौ सोलायनायखौ लाबोनो थाखाय जों बयबो जाहाथे जोंनि जा केन्डिडेट जागोन इउपिपिएलनिबो जानो हागौ एबसुनिबो जानोबो हागौ एनडिपिनिबो जानो हागौ हयथ' संबिजितनिबो जानो हागौ रन्जन दैमारिनिबो जानो हागौ जिखुनुआनो जाया मानो बेयाव केन्डिडेट जोंनि केन्डिडेटनो बयबो जाहाथे मोजाङै मिस खालामालासिनो जाहाथे भटखौ होयो आं बेखौ नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय लोगोसे जों बिटिआरखौ सरकारखौ सालायनो थाखाय नोंथांमोना सोलायनायखौ जों लाबोथारनांगोन नङाबा जोंनि बे बिटिआरआ आवगायलांनायाव एसे लासैसो जालांगोन जों जुदि सरकार सालायनो हायोबा जोंनिया स्पिड आप जागोन आरो जोंनि बिटिआरआव लिरनाय दंखायो नैबे दाख्लै 27 जानुवारिनिफ्राय लानानै आफ्टार 6 मान्थ 6 मासनि उनाव बियो मथा मथि इमप्लिमेन्ट जाजोबलांगोन दिनै मबाइलाव मोनसे भेलिडिटि थायो 100 सोनाय लोगो लोगोनो मास मोनसे बेफोरबायदि भेलिडिटि थायो थिग बेबायदि नैबे जोंनि एग्रिमेन्टआवबो 6 मासनि उनाव बियो जोंनि माबाया मथा मथि अट'मेटिक बे जालांबाय थागोन बेखौ जों नैबे दाख्लै 27 जानुवारियाव बे मोनसे भेलिडिटिखौ लादो जों आफ्टार 6 मान्थ बियो मथा मथि अट'मेटिकनो इमप्लिमेन्ट जालांबाय थागोन दा आं बाराखौ बुंलिया जाहाथे बयबो जोंनि जा केन्डिडेट जायो बिनो भट होनो थाखाय आं लास्टआव खावलायनानै आं बेखिनिखौनो बुंनानै एसेयावनो गोजोन्थों